खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआर गोरोबथा बोसोरसे सान फालिनाय हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। मैयानि बे सान फालिनायनिफ्राय सानै मानाव गेदेर बिथांमोननो प्रमद चन्द्र थुनलाइयारि बान्था होनाय जादों। बान्था मोनगिरि बिथांमोननि मुङा फारियै सुरत नार्जारि आरो अरुण नार्जारि। बिथांमोननो बिटिसि सोरखारा 2 लाख रांनि चेक होनायजों लोगोसे मान बिलाइबो गथायदों। मख'नो गोनांदि मैयानि सानाव प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर', डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो बिश्वजित दैमारि बिथांमोननि आखाइजों होनाय जादों। क'क्राझाराव फिन हाथियार बोखांनानै मोन्दों। कारिगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय लावथि ओनसोलनिफ्राय क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभानि गोख्रों नागिरनायाव रौनिया आरो पुलिस बिफाना हा सिंनिफ्राय गोबां हाथियार बोखांनानै मोन्दों। हा सिंनिफ्राय बोखांनानै मोननाय हाथियारफोरा फारियै AK-56 राइफल, गंसे AK-47 राइफलजों लोगोसे गंथाम AK मेगजिन, 7.62 पिस्टलनि गर 52 गोथां गुलि आरो गंसे पिस्टल। बिटिआर गोरोबथा साना मैया 27 जानुवारियाव बोसोरसे आबुं जाबाय। नाथाय मैयानि बे सानावनो बारग' एनडिएफबिफोरनि नखरनि सुबुंफोर जायनि बिदा, फंबाय, फिसाय, बिफाफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ, बिथांमोननि नखरा जयैनो ओंखारनानै काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव सोमावसारदों। बिथांमोनहा बुंथिदों दि जायनाखि बिटिआर गोरोबथाया गोजोननि गोरोबथा, नाथाय बे गोरोबथानि समाव बिथांमोनहा दासिमबो गोजोन जानो हायाखै। गुबुना जेरै बिटिआर गोरोबथाजों रंजादों, बिथांमोनहा दिनैसिमबो बेबायदि रंजानो हायाखै होननानै बुंथिदों। बिथांमोनहा बुंथिबावदों दि एसेबां खस्थ' खालामनायनि उनावबो बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालियावनो दङ। बेनि थाखायनो बिथांमोननि नखराव गोजोननाय गैया आरो बेनिखायनो सोमावसारनो गोनां जादों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि केसखौ स्पेसियेल कर्टनि गेजेरजों बिजिरनायनि सायाव खोथा बुंदोंब्लाबो बियो बेसेबां सैथो बेखौ मिथिया आरो दासिमबो बेनि सायाव आसा गैया होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। मैयानि बे सोमावसारनायाव उन्दै गथ'साया गावनि बिफाखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय खावलायनायखौबो नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो मैयानि बे सोमावसारनायनिफ्रायनो बिथांमोनहा बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासैबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो दाबि दैखांदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां उदां खालामनायनि लाहार फाहार खालामाब्ला राजा लामायावबो जथेनानै सोमावसारगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बेराफारसेथिं अदालगुरियाव खुंजानाय सेथि बिटिआर गोरोबथा साननिफ्राय बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि जाय एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसआव नायबिजिरनानै कनभिक्टेड एबा दायनिगिरि फोसावजायो आरो 7 बोसोर एबा बेनि खम जेल जानायनि साजा फोसावजानो हागौ, बिथांमोननि केसखौ जेबो कन्डिशन गैयालासे बोखारनानै होगोन। जायफोरनि केसआव नायबिजिरनानै दायनिगिरि ओंखारनानै 7 बोसोरनि बारा जेल जानांनायनि थाखाय फोसावजानो हागौ, बिथांमोननि केसखौ आयेननि गेजेरजों थांनानै बिजिरगोन आरो बेनि हिसाबैसो बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नाय जागोन। जाय बिथांमोनहा दायनिगिरि होननानै सिगांनो फोसावजाखाबाय, बिथांमोनखौबो आयेननि गेजेरजों थांनानैसो कर्टआ थांखि लागोन। आरो बेफोर खामानिया जागायबाय होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिबावदों दि बारग' एनडिएफबिनि जर्ज बसुमतारी आरो रिफिकाम गयारी बिथांमोन जाय खमसे खम 10 बोसोरनिफ्रायनो जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि केसखौ बिजिरनायाव जेबो दायनिगिरि मोनाब्ला बिथांमोनहा 4 बोसोरसोनि उनाव जेलनिफ्राय उदां जाबोनो हागौ आरो रन्जन दैमारि बिथाङा खमसे खम 5 बोसोर जोबथेसालियाव थाबाय। बेनिखायनो जर्ज बसुमतारी आरो रिफिकाम गयारी बिथांमोननिफ्राय बांसिन गोबाव जोबथेसालियाव थाबावनांनो हागौ, जेरावनाखि आयेना बयनिबो थाखाय समान होननानै बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया। बेजों लोगोसेनो सावरायग्रा हान्जानिफ्राय 2 फासिनि साजा फोसावजानाय जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि सायावसो एसे गिनाय दङ होननानैबो बुंथिदों। अब्लाबो जेसेबां हायो एसेबां बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय नाजागोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव मैया बम बेरनानै सासे आर्मि जवाना जिउ गोमादों आरो 3 जोखोम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे बमखौ उदखारिफोरा फरायसालिनि सिङाव दोनदोंमोन। बे फरायसालिनि सेरजों आर्मिनि 24 राष्ट्रीय राइफलनि जवानफोरा थांनायावनो बम बेरनानै गिबियाव 7 जवाना जोखोम जादोंमोन। उनाव फाहामसालियाव सासे जवाना जिउ गोमाहैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सफैयो।
बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय ससियेल मिडियाफोराव दासान्दि गोबां बायदि पस्ट होनायखौ नुनो मोन्दों। थारैनो जों गासै बर' सुबुंफोरा बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय जेसे हायो एसेबां थाब उदां जानायखौ बयबो लुबैयो। नाथाय बेनि गेजेरावनो जोंनि गेजेराव माखासे नंखाय खौरां गोसारनायखौ ससियेल मिडिया एबा खौरां बिजोंफोराव नुनो मोन्दों। खायसेया बुंथिदों बिथाङा 26 जानुवारियाव सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां जादों। खायसेया बुंदों 26 जानुवारियाव बिथां रन्जन दैमारिया 4 सप्तानि थाखाय बेलाव गबोदों। आरो बेबायदिनो गोबां गुलाय गुजाय खौरां गोसारनायखौ नुनो मोन्दों। थार खोथाया बेनो एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जेलावनो दङ। बिथाङा बेलावबो गबोआखै। सानथामसो सिगां मोनसे एसामिसनि खौरां बिजोङासो थांनाय बोसोर 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां बिथां रन्जन दैमारिया 4 सप्तानि थाखाय बेलाव सेन्ट्रेल जेलनिफ्राय गनाय भिडिअखौ रि-आपल'ड एबा भिडिअखौ हगारफिनदोंमोन। बे रि-आपल'ड भिडिअखौ नुनायनिफ्रायनो माखासे सुबुंफोरनि गेजेराव गुलाय गुजाय साननाय सोमजिनायखौ नुनो मोन्दों। मैया अदालगुरियाव बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव आसामनि रांखान्थि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बिथाङा बे मेलनिफ्राय बुंथिदों दि बिटिआर ओनसोलाव थानाय भेन्सार फरायसालि आरो कलेजफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनाय जागोन। बेजों लोगोसेनो बिटिआरनि मोन 40 बियाब एबा समस्तियाव गंफायै कलेज गायसनगोन होननानैबो बुंथिदों। बिटिआर ओनसोलाव दासान्दि क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि मोन 4 जिल्ला दं। बेखौ बारायनानै थाबैनो मोन 5 खालामगोन होननानैबो बुंथिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुरखौ गोदान जिल्ला बानायगोन होननानै बुंथिदों बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा माखासे बिथांखिफोरखौ फोसावबावदों। जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएल हान्जाया बिटिसिआव जेसेबां मासि दङ बेयाव गासैयावबो जयैनो बिसायख'थिखौ गेलेगोन होननानैबो बुंथिदों। बेनि उनाव खौरांगिरिया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव मोनसे सोंथि सोंदों। जाय सोंथिया आंबो सोंजायो आरो दासिमबो बिनि फिननायखौ होनो गोनां जायो। सोंथिया जाहैबाय बिटिआरखौ मानो दासिमबो बिटिसि होनो? बिनि फिननायखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया होदों दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआ मोनसे काउन्सिल एबा सामलायग्रा सोरखार आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआ मोनसे एरिया एबा ओनसोलखौसो फोरमायो। बिटिसिखौ सोलायनानै बिटिआर खालामाखै। बिटिएडिखौसो गोरोबथानि उनाव बिटिआर बानायनाय जादों। क'अर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन अफ एक्स एनडिएफबि नि सोद्रोमाफोरा मैया बाक्सा जिल्लानि तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलनि गेजेरजों क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि धीरेन बर' बिथाङा माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथाजों बारग' एनडिएफबिनि मोन 4 हान्जानि सोद्रोमाफोरा गोजोननाय गैया आरो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ नायबिजिरनाया गोनांथार होननानै बिथाङा बुंथिदों। बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ नायबिजिरफिननो थाखाय बिथांमोनहा थांनाय 6 अक्ट'बराव दिल्लीसिम थांनानै अमित शाह बिथांनो गांसे गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डामबो गथायदोंमोन होननानै बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथा बायदियै एनडिएफबिनि गायसनगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथां आरो माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै बे समाव उदां अख्राङाव गासै बर'जोंनो जयै थाफैनांसिगौमोन होननानैबो बुंथिदों। 34 बोसोरै एनडिएफबिफोरा जाय थांखिखौ लानानै सोमावसारदोंमोन बेखौ बिटिआर गोरोबथाजों सुफुंनो हाया होननानै बुंथिनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि समाव एनडिएफबिनि मोन 4 हान्जाजों जयै सावरायाखै, आलदा आलदायैसो सावरायदों होननानैबो अजद दैखांदों धीरेन बर' बिथाङा। बिटिआर गोरोबथाया सान फालिनाय समावबो इनभाइटेसन एबा हांख्रायनाय बिलाइ मोनदोंब्लाबो बिटिआर गोरोबथाजों गोजोननाय गैयैनि थाखाय एनडिएफबिनि मोन 4 हान्जानि सोद्रोमाफोरा नुजाहैयाखै होननानैबो बुंथिदों बिथाङा। कुइप अइल कम्पानिनो जोबथा सान होदों आल्फा आइआ। होखानाय समनि गेजेराव जेबो राहा खालामाब्ला आल्फा आइआ खावनानै लांनाय 2 सुबुंनि हेंथायै राहा लानाय जागोन होननानै गांसे लाइजामनि गेजेरजों गोरा रावै लिरहरदों आल्फा आइआ। मख'नो गोनांदि अरुणाचलनि चांलां जिल्लानि कुइप अइल कम्पानिनिफ्राय आल्फा आइ आरो एनएसएनआ 20 कौटि रां दाबि खालामदोंमोन। रां मोनैनि थाखाय अइल कम्पानिनि 2खौ बिसोरो लांखारदोंमोन। दान मोनसे लांखारनानै दोननायनि उनावबो अइल कम्पानिया जेबो राहा खालामाखैमोन। बेनिखायनो थांनाय साननैसो सिगां लांखारजानाय 2नि भिडिअ बानायनानै गावसोरखौ उदां खालामनो खावलायनाय ससियेल मिडियायाव भिडिअ हगारदोंमोन। बेनि उनावबो जेबो राहा खालामनानै होयैनि थाखाय आल्फाया जोबथा सम होबाय। 16 फेब्रुवारि 2021 मायथाइसिमाव जेबो राहा खालामनानै होआब्ला 17 फेब्रुवारियाव लांखारजानाय सासे बिहारनि रामकुमारनि सायाव गोख्रों राहा लानायजों लोगोसे 17 फेब्रुवारि 2021 मायथाइनि उनावनो कुइप अइलखौ आसाम थामहिनबा खोला सानजा एसियायावनो बन्द' खालामनो फोसावदों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों